প্ৰায় 3টামান বাজিছে নেকি তেতিয়া গুলিয়াগুলি হ'ল এইটো ভূতগাঁও বুলি কয় এইখিনি কোকৰাঝাৰ ভূতগাঁও তাতে বেংক ডকাইত কৰিব আহিছিলে এলাহাবাদ বেংক তাতে ডকাইতি কৰিব আহিছিলে মই শুনা মতে আৰু মই নাছিলোঁ স্পটত তাতে 6জনীয়া গ্ৰুপ এটা আছিলে 3জন বৰ্তমান আমি কটকটীয়া নিৰাপত্তা দি আছোঁ ইয়াতে ডেট পৰৱৰ্তী তদন্ত কৰাৰ পিছত আমাৰ ডাঙৰ বিষয়াবিলাকে পিছতে গম পোৱা যাব আৰু আমাৰ আৰক্ষীৰ লগত পুলিচৰ লগত মই শুনা মতে 6জন আছিলে 3জন পলাইছে আৰু 3জন বৰ্তমান আমি ৰখি আছোঁ ইয়াত বৰগাঁও এলাহাবাদ বেংক যিটো ইয়াত ডকাইত আহিছিল কিন্তু আমি এইকাৰণে এটা সুখী বুলি ক'ব লাগিব যে পূৰ্বতো এই বেংকত ডকাইতি হৈছে কিন্তু এইবাৰ এই ডকাইতিৰ যিটো লুটপাট এইটো আৰক্ষীয়ে মানে সফল হ'ব দিয়া নাই তাৰ কাৰণে আমি প্ৰথমে আৰক্ষীক আমি ধন্যবাদ দিম মানে আমি এজন এই অঞ্চলৰ যুৱক হিচাপে আৰু এই ডকাইতি দল কোনটো দলত আহিছিল আৰু কোন হয় ইয়াৰ লগত কোন কোন জড়িত আছে আমি প্ৰশাসনক দাবী জনাইছোঁ এওঁলোকক যাতে উচিত শিক্ষা দিয়ে আৰু যাতে এই অঞ্চলত যাতে অবৈধভাৱে কোনো মানে দাদাগিৰি কৰিব নোৱাৰে তাৰ কাৰণে আমি প্ৰশাসনক এই মুহূৰ্তত আপোনালোকৰ জৰিয়তে আমি অনুৰোধ জনাইছোঁ চাওক এই বেংকত মই জনাত প্ৰায় 3 মাহমান আগত আৰু ডকাইতি হৈছিল মানে অৰ্থাৎ এইটো বেংকত মই জনাত 4বাৰ ডকাইতি হৈছে গতিকে আমি ক'বই লাগিব ডকাইতি বৃদ্ধি হোৱা বুলি আৰু প্ৰশাসনে যিটো যোৱা ৰাতি যিটো পদক্ষেপ লৈছে এই পদক্ষেপ আমি আদৰণি জনাইছোঁ আৰু প্ৰশাসনক আমি অনুৰোধ জনাইছোঁ যাতে এই অঞ্চলত মানে দৃষ্টি ৰাখে যাতে ডকাইতৰ পৰা যাতে আমাৰ এই অঞ্চলত रायजो राजा आइ आफानिसिम आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावग्रोबाय दिनै जोबोद दुखुनांथाव बोथोरनि नासयनाय जेबो बोथोरनि नासयनायाव आंनिनो भिसिडिसिनि सिङाव जे खैरामैला भिसिडिसिनि सिङाव थानाय शिशुबारि गामि बे शिशुबारि गामिया थांनाय 14 आगस्ट हराव जे दैबाना जादोंमोन बे दैबानायाव गोबां रायजो राजा आइ आफाया खस्थ' मोननांबाय हर गेजेरावनो दैबाना जानाय मोनसे फिसा दंग' माइ गायनो लाबोनाय दंग'आनो दिनै बेसेबांबा गिदिर दैमा जानानै थालांबाय दिनै गोबाङानो न' बां खुरखा जालांजोब्बाय बेयाव गावनि जि जोम बा जाग्रा लोंग्रा माइ माइरं जेबो बोखांनानै लाबोनो हायाखै बिथांमोना हर गेजेरावनो खारनांदों फिसाफोरखौ बानानै जि जोमबो मोनबोआखै सोरबाया माइ माइरं मोनबोआखै दैयाव गोजाव फैनांदों दिनै गावसिनि जिउखौ रैखा खालामनानै दिनै बेयाव शिशुबारि गामियाव 102 बा 102 न'खर बेयाव पपुलेसना दङ 500 सानैल' खम माने 498 सुबुं दा बिथांमोनहा जोबोद खस्थ'यै नैबे मोनसे फोथाराव रिलिफ केम्प जानानै दङ दा बिथांमोनखौ अन्नानै गोबाङानो गावनि तरफनिफ्राय बा सोरबाया खांनानै बायदिसिना होफैदों थिग बिदिनो आंबो दिनै बिथांमोननि गाबनाय मेगननि मोदैखौ जाहाथे बाहागो लाफानो हायो खोमा होननानै आंबो सासे आइजो माहारिनि दैदेनगिरि हिसाबै आङो दिनै फैदों बिथांमोनाव थांनाय 19 तारिखआवबो आङो बिथांमोननो जाखिनि हायो मैगं थाइगं जोगोनार खुमब्रा बिदिनो गोबां पटल आरि बायनानै आं बिथांमोननो होफैदों मानो होनबा बयबो गोसोखाङो दालिखौ होफैयो आलुखौ होफैयो दालिल' जानांगासिनो होननानै गोबाव समनिफ्रायनो दालि जानांदों होननानै रायजोफ्रा आंनो मिथिहोनायलाय आं मैगंखौनो बायनानै लाबोदों दा दिनैबो बिथांमोननो आङो गोबां बिदिनो बानलु खुमब्रा बहल जिंखा खांख्रिखला गोबां बुस्थु बिथांमोननो जाहाथे न'खराव सेरसे गोलैयो बेफोरबायदि मैगं आं लाबोनानै होफैदों जाहाथे गथ' गथाय सोरबाया गोरबोवती दङ बिथांमोना दालिल' जानानै बिथांमोननि देहाया सोलेरा मोजां जानानै थाया बेखायनो जाहाथे मैगं गोथांखौ मोनजायो बेनि थाखाय आङो बिथांमोननो जाहोहायो आंनि तरफनिफ्राय आं बिथांमोननो होफैबाय आं बेखौल' खावलायनो लुबैदों जाहाथे सरकारा थाबैनो राहा लायो आंनिफ्राय आं खावलायनाय जाहाथे बिथांमोननि थानायनि राहा सरकार दङ दासान्दि बिजेपि आरो पिएल जयै सरकार दं मा थांखि लादों बिथांमोननि थाखाय जोंहा एसे बावैसो सिगां जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गावनि ओएसटिखौ फाथायहरदों बेयाव बिथाङा नायफैदों जे माबा मोनसे सलुसन खालामनो हायो नामा बा दैखौ होथेनानै
गाव गावनि सय सम्पथिखौ एसे बोथ्रोदनो हायो नामा बेनि थाखाय राहा होनो होननानै बिथाङा बुंलांदों आरो जोङो माने मानगोनां सिबआ दाखालिनिफ्रायनो गाव फैयाबाबो जोंहा मानगोनां जोंनि जे इउपिपिएल दोलोनिनो फाउन्डार प्रेसिडेन्टमोन बिथाङा दिनै मन्त्रि आसामनि मन्त्रि जानानै थांबाय मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथाङा फैनानै थांखांबाय दाखालि बिथाङा गावनि तरफनिफ्राय जा हायो अनसुंथाइ होलांबाय आरो रायजो राजाखौ नायफैदों बिथांमोननि दुखुआव बाहागो लाफैदों आरो बेजों लोगोसे आसामनि मन्त्रि बिथांमोनहाबो फैबाय गोबाङानो गोबां फैबाय मानगोनां बिटिआरनि EM बिथांमोनहाबो नायफैबाय रावबो फैयो नङा बयबो फैदों नायफैदों बयबो सोरबाया अनसुंथाइ होफैदों आं बेखौल' खावलायदों जानाय लोंनायनि थाखाय जेबो प्रब्लेम जायाखै नाथाय बिथांमोननि थाखाय जाहाथे जोंनि बिटिआरनि सरकारा जोंनि मानगोनां सिबआ थाबैनो आखायाव लायो जाहाथे बिथांमोनखौ पार्मानेन्ट सलुसन माबा मोनसे खालामनो हायो नामा आं बेखौ हास्थायदों आंनिफ्राय जाहाथे राहा होनो हायो